हेलौ लोगोफोर गुड मर्निं आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव ओमफ्राय आंबो थिगैनो दङ दासान्दि ओमफ्राय दिनैनि ब्लग्सआनो जाबाय माने जोङो बोरला गावनायाव जों गाव गावनि इकुइपमेन्ट्सखौ माबायदि बानायो बोरला थिरफोरखौ माबायदि बानायो बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन ओमफ्राय नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामबानो जाबाय कमेन्ट हर ओमफ्राय जाय बिथांमोनना मा होनोमोनलाय आंनि चेनेलनिफ्राय साबस्क्राइब जायाखै बे बिथांमोनहा आंखौ बुंहरफिन बे आब' नोंनिफ्राय साबस्क्राइब जायाखै बा आगै बेफोर आंखौ बुंहरफिन होमबा आं नोंथांमोननो नोंथांमोननि चेनेलखौ आं साबस्क्राइब खालामफिनगोन आं सापर्ट खालामगोन ओमफ्राय आंथ' जेब्लायबो आं नुबाथाय आं सापर्ट खालामखायो ओमफ्राय मालाबानि समाव कमेन्टखौ हरस्लाबनो हाया जायो ओमफ्राय माने जोंहा दा प्रेक्टिसबो खालामनांगौ ओमफ्राय गथ'फोरखौबो नायनांगौ आरो आंहा बिबि दङना दा 9 मान्थ 10 मान्थ्सनि बिबि दङ बिराद बिजि जायो आरोखि नोंथांमोनहा दुखु मोननो नाङा बा आंनि भिडिअखौ नायाखै बेफोरबायदि माबा नाङा माने नेटआ बिराद प्रब्लेम जायो जोंना भिडिअखौ खुनुरुखुम नायनो हाबाबो एखमबा कमेन्टखौनो हरनो हाया जायो आरो सोरबाफोर आंनिफ्राय सापर्ट नांगौबा बुंहरबानो जाबाय आंनि भिडिअखौ जाय नुदों आंनि ब्लग्सखौ जाय नुदों जाय आंनि सापर्ट नांगौ बुंहर ओमफ्राय आंखौबो सापर्ट होफिनबानो जाबाय ओमफ्राय बेनो आरोखि स्टार्ट खालामसै लोगोफोर थुदो बिदिब्ला नायलांदो दंबावो हर सोबायसोमोन आं मा प्लास्टिक Danny. मैया बेदरा संबिला मोनहा गोबां हाथ'लाय लायाखै जोंनो गोसोआवबो जाबाय बिसोर फार्स्टआव जानो थिनबाय आं लास्ट जाथ'दों Siapa tahu betul? बेनि गाखोयोना गोरान एवनाय फैयो औवानि र'आ मोनफ्रामबो सिदा जाजोबा बेनि थाखायनो गुदुङा एसे खेंख्रा बिदि जायो आरोखि थेवबो जोङो पइन्टखौ मिलायनानै सोनांगोन नालाय बेनिखायनो ओमफ्राय सोनायनि सिगां जों कारेक्सन खालामनानै लागोरो आरो बबेथिंजाय सोबा मोजां जागोन नै आटाखौ जोङो लगायसै बेबायदि मोनसे बक्सआवनो मोननै फैयो आरो बे मोननैखौबो खेबसेनो मिक्स खालामनांगौ मोजां लगायनांगौ ओमफ्राय बेनिफ्राय बे आटाखौ मोजां लगायनानै मा होनोमोनलाय पइन्टखौ सोनोसै आरोखि पइन्टखौ बे एर'लाइटजों सिथाबबा एकदम बोसोरबाबो गवा आरोखि ओरैनो बोखावबासो बा माबा खाराव नांनानै गावनायाव खाराव नांनानै एर'फ्राथुब्ला गावबासो बे पइन्टआ गगोन आरो नङाबाथ' ओरैनो गवा आरोखि बे पइन्टआ ओमफ्राय सोरबा फिफिफिडजों लगायो माबानो सिथाबो माबाखौ पइन्टखौ ओमफ्राय बियोथ' ओरैनो खाराव नांबानो गयो ओमफ्राय खिन्थु जों दा बेबायदि सिथाबो आरोखि ओमफ्राय बेबायदि माबाबाथाय माबाया पइन्टआ गथायखाया आरोखि जुग जुगबाबो गवा नै बेबायदि सोनोसै आटाखौ ओमफ्राय पइन्टखौ सोनोसै आरोखि ना ओमफ्राय जाबायबो बेनिफ्राय साननै सानथामनि उनावहाय मोजां फोरानथारनानै बेखौ माखासे बानायनांगौखिनिखौ बानायफिनसै आरोखि नै दा खलसिथाबो फानदों बे पइन्टआव लुज जायोमोन नालाय ओमफ्राय जाहाथे लुज जायैनि थाखाय बेखौ माबा खलसिथाबो फानखाबाय
होमबाना एसे बगला आरोखि बिदि सिथाबबाय नै बिदि सोना होबाय बिदि सोना होनानै दलर मोनसे जायगायाव दोनबानो जाबाय आरोखि लास्टआव बियो खाथ्रा खुथ्रा जागोन नालाय बेखौ आरामसे माबाबानो स्ट्रेस पेपारजों फुनानै क्लिन बानायबानो जाबाय आरोखि ना बेखौ जोङो सानसेजोंनो रानो राननाया खिन्थु जों साननै सानथाम दोनो आरोखि साननै सानथाम दोनोबा मोजां आरोखि जोंनि थाखायनो मानो होनबा मोजां रानथाब होथारनाय जायो नालाय बेनि थाखाय आरोखि ना Bwrla. दानिया नख सोनो थाखाय बेबायदि माबाबाय आरोखि ना मा होनोमोनलाय हास'नानै लानोसै ओमफ्राय बेनिफ्राय समान खालामबावसै नख सोनो थाखाय हास'बाय नै हास'नानै समान खालामसिगोन बेनि उनावहाय खलसुथा फानबावगोन आरोखि बेहाय समान खालामखांनायनि उनावहाय नै खुन्दुंखौ बेबायदि माबा रानखांनायनि आथा रानखांनायनि उनाव जेनेबा बेसेबां जखा नांगौ बेखौ होबाय आरोखि ना बेसेबां नांगौ बेसेबांसिम लोगोफोर नै मा होनोमोनलाय नख सोनायनि सिगां जों बे खलसुथाखौ फानग्रोना लायो जाहाथे मा होनो एर'आ गावा सेफ जायो आरोना ओमफ्राय जुदि बेयाव मा होनोमोनलाय गुदुङा गुवारथारबा माबाखौ नगावबो जों खलसुथा फाननानै लानो गोनां जायो ओमफ्राय दा नोंथांमोननो देखायसिगोन आरोखि ओमफ्राय माबायदि सोयो बेखौ नायलांबाय थादो एर'आ बुरजा बानायथारनांगौ नालाय टाइम गैला ओंखायनो सानै साथाम बानायदों आरोखि ना नङाबा जानाय नङा रिन्दा हारसिखौनो खेबसेफोर गेलेनो मोनबाबा आं खेबसे जों सुखुनोसै आलो आलो थाबाय थानोसै ना जों नै लोगोफोर ओमफ्राय जों बेनिफ्राय फ्लिसिंखौ सिथाबनो थाखाय बेहाय डेनड्राइट होनानै लाबाय ओमफ्राय डेनड्राइटखौ मा होनोमोनलाय मोजाङै होनानै एकदमबारे रानथाब होथारनांगौ आरोखि सोरबा सोरबा थाब सिथाबो खिन्थु आंजोंथ' बिराद टाइम लायो फ्लिसिं सिथाबनायाव खमैबाबो बेखौ 10-15 मिनिटसो आं दोनगोन आरोखि ना 10-15 मिनिटनि उनावसो माबागोन आं बेखौ होगोन आरोखि सिथाबगोन दा बेयावबो डेनड्राइट होनानै लाबाय ओमफ्राय फ्लिसिङावबो होनोसै बे फ्लिसिंखौ होनानै देखायदो जुदि एकदम पारफेक्ट सिथाबथारनोबा सान्दुं गोसाथारावसो सिथाबनांगौ आरोखि सान्दुं गोसाथाराव बिदिनो 10-15 मिनिट डेनड्राइटखौ बेयावबो होनानै एकदम रानथाब जोबोबासो एकदम खेबसेनो
जेरखम सेर'टिपफोर बायदि सेर'टिपफोर सिथाबनाय बायदि डाइरेक्ट सिथाबनो हायो होमबाना मोजां जायो आरो ओमफ्राय बेबायदिफोर आं लाथ'नोसै नै लोगोफोर बेबायदि होनानै लाजोबबाय बे जोंहा बेखौ फ्लेसिं होनो आरोखि ना बिदि आथा बायदिसिना लगायनायखौ आं मानो लगायाखै होमबा एर' बायदिसिनाखौ मानो हास'वाखै होमबा आं हास'नो हायो ओमफ्राय लगायनो हायो खिन्थु आंहा दा आखाइया प्रब्लेम ना बेनि थाखायसो आं बानायाखै आरोखि मारै मोनसेखौनो लानानै सिथाबनो हाला नोंबो ए बैलाय बहननानै दोनखानाय दङ आंथ' मोनबा 6थासिम लानो हायो ओरैहाय आं माबानायबा केमेरा हमाबा बेखौ आङो 10-15 मिनिटसो दोनगोन आरो रानजासिम दोनगोन आं बेखौ जाहाथे बे मोजां रानो जाहाथे बे गाबाय थाया आरोखि ना ओमफ्राय आरो बेनिफ्राय मोनसे स्टेप दंबावो जोंना माने आर्सारियाव माने बिराद बुस्थु बानायनांगौ जायो आरोखि बेखौ हानांगौ फेंनांगौ आं नोंसोरनो मालाबा हानायनि ओमफ्राय फेंनायनि माबाखौबो खोन्थागोन आरोखि बेयो मोनसे गुवार बुस्थुसो फैयो बेयो एकदम गुवार बेखौ जोङो डिजाइन खालामनानै हानानै ओमफ्राय मा होनो बेबायदि सिस्टेमनि फेंनो गोनां जाबावो जोङो ओमफ्रायसो बेनिफ्रायसो फ्लेसिं जायो आरोखि ना बे जुदि बेखौ सिथाबाबा जोंनि एर'आ जानला मोनला खारलाबायगोन बा खेंख्रा खेंख्रि बा एर'आबो बायनोबो हागौ आरोखि दा जोंना बेखौ बे गांखौ सिथाबनाया इम्परटेन्टथार आरोखि ना थ' नोंथांमोनहा नायलांबाय थादो नै बिदि मा होनो गांखौ सिथाबबाय आरोखि बे सिथाबबानो जासिगोन 10 मिनिट 15 मिनिटनि उनाव सान्दुं दुंबासो मोजां जाथारो आरो सिथाबनो बे सिथाबबाय आरो 10-15 मिनिटनि उनाव बे रानजोबनानै बिदि सिथाबबाय ओमफ्राय बेनिफ्राय बेनि फ्लेसिं सिथाबनाय प्रसेसा जोब्बाय आरो ओमफ्राय बेनिफ्राय लास्ट मोनसे दंबावो नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ दाबो कमप्लिट जायाखै बाहाय बिराद साजायबावनांगौ दङ लोगोफोर जाबाय आरोखि ना बेयो ओमफ्राय हाखर बेबायदि हाखर थायो बिदि हाखर बेखौ जोङो मा होनोमोनलाय फेभिक्विक होनानै ओमफ्राय काट पेन्सिलनिखौ जों सैनानै ओमफ्राय बेनि बे काट पेन्सिल काटजों जों बेखौ समान बानायनो हायो आरोखि समान बानायगोन जोङो बिदि माबा होनानै समान बानायगोन ओमफ्राय फेभिक्विक होबाय जों ओमफ्राय बेनिफ्राय काटखौ होसिगोन आरोखि आखायानो होथेजोबोसो काटखौ होबाय दंफां गुन्द्रै एकदम मिहि आराजों हानाया बे साबसिन जायो आरोखि ओमफ्राय मेसिनजों हानाया एसे रग' जायो ओमफ्राय मा होनोमोनलाय साबसिना बे एकदमबारे दंफांखौ माबाजों आराजों हानाय बेखौ मोनबाथाय एकदम पारफेक्ट जाथारो आरोखि ओमफ्राय बेनि अनगायै जोङो एमसिल थायोना मोनसे एमसिल आथा जे थिं बायदिसिनायाव सिथाबो बेबायदिखौबो माने होनो हायो आरोखि बेखौबो होनो हायो ओमफ्राय बेजों एसे एर'आ गिलिरसिन जायो आरोखि ना बे गिलिरसिन जानायनि खारनाव जोङो बे काटनि माबाखौ बांसिन इउस खालामो आरो दा जों बेखौ मा होनोमोनलाय बिदि सिथाबनानै बे मोजाङै सिथाबजोबोबा बिनि आथाया रानोबा जोङो सिरेस पेपारजों हुनानै क्लिन बानायगोन आरोखि ओमफ्राय बेनिफ्राय बे माबाखौबो मा होनोमोनलाय थाबथानो नागिराखैना बिदिनो जायो बिदिया गुवार माबा जायो नालाय ओंखायनो गिदिर बै दंफां गुन्द्रा होयोबा आराम फ्रि सारना होबानो माबा जायो आरोखि बेहा जोंनि आर्सारियाव गोबां माबा दङ आरोखि बानायनांगौ दङ ओमफ्राय बे पइन्टखौ खोन्थादो बे पइन्टनि माबाखौ बेयो क्लिन नङाबा बेखौहाय जोङो बिदि खाथ्रा बिदि माबा जानायखौ जोङो सिरेस पेपार होनानै क्लिन खालामनांगौ आरोखि नङाबा जोंहा गावनायाव प्रब्लेम जायो आरोखि ना बेनोसै आरो लोगोफोर आरो ओमफ्राय बेखौ सिरेस पेपारजों फुनानै देखायसै नोंथांमोननो नै लोगोफोर दा जोङो बेखौ बे सिरेस पेपारजों क्लिन बानायसिगोन आरोखि ना बेखौ बिदि होनानै क्लिन बानायगोन गुवार लाबानो जायोमोन गुवारजोंनो ओरै हमथुमनानै साबसिन जायो बिदि हमथुमनानै ओमफ्राय बिजौखौ फुनानै देखायदो एसे
दे एबार नै लोगोफोर बे रेडि जाबाय बेजों जों शुटिं खालामनो हाबाय आरोखि ना नैबे गासिबो जाजोब्बाय फ्लेसिं सिथाबबाय गासिबो फुनांगौखिनि जोब्बाय जों बेजों दा गावनो हाबाय आरोखि थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोसै ओमफ्राय नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम ओमफ्राय अननानै आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावहरो ओमफ्राय आरो थाबैनो वाच टाइमा मोजाङै मोजां नांगौसिबां जाहैगोन होननानै आं आसा खालामना थाबाय नोंथांमोननिसिम थ' थेंक इउ लोगोफोर बाय बाय